थायो अननायनि लांगोनायाव। बेखौनो फोरमायनो थरायना दुलुमुनि दैमारि आरो राधा दैमारिया दोंसे गोदान मेथाइखौ खोनासंदिनि। Udah goromtar guys, men goromtar ya kemana deh guys. गोसोनि रजेखौ मोगथाङाव मोननो हास्थायनानै नेनानै थायो अननायनि लांगोनायाव। बेखौनो फोरमायनो थरायना दुलुमुनि दैमारि आरो माया kamu kan? Pikirnya beliau itu sih, udah klik ya. राधा दैमारिया दोंसे गोदान मेथाइखौ खोनासंदिनि।
थागासिनो थफियाव नांगोन र' खामानि मावग्राफ्रा नुवा नामा फैखोना लायसै गासिनो बेरायनोसै र' थफियाव मोनसेलाय खामानि मावनांसिगोनलै गासिमोन खामानि माथो रावबो नायथाराब्रा खामानि मावसैलाय थिनदों गोजानाव सान्दुं थिं थिंआव मावदोलाय एबाराव मोसौ बेदर जानानै मावलायबाय बिथिंनो थांगासिनो खावलावला नोंनो दाहैलाय नै बिथिं आइजोफोरबो दं बा थफि हमबाय नै बिथिंबो सासे थफि पार्टि लाबो लोंनां उदैयाव दोनहरजोबना नै माथो थाबायबोदों दुगा नुदोंथ' नोंखौ लोंदो नै फरेस्टार ओइस ए दैयाबो सेरदावलायदो सा बेरायदों समाव सिनायलाङोबा बिथिं थांसैलाय र' मानसिफोरखौबो नुवा दसे नुयो नालायथो होस अबाव मा खालामखोब्रा आंलाय